Habiba, mani bosan pada samanu khana, berhenti jalan Angkau ni mana? Mina Habiba, ni mana? Kenapa Mina yang ni berserabda? Aku nak jalan ni berserabda, Mina Habiba. Mina Habiba. Ang bayi dari macam ni kita mesti kami nak ulang kami. Naho, Mina naho, kami ni. Besar kita ter, naho. Nung senai kapal tinggi hari nung senai ya tapi tuh nung semua waktu menapa tiba di sini mau dah pulang dah turun kapal tapi kalau Nahol Mina Habiba. Sama nak kau baca. Angkat lagi. Nuni hari. Sama nak ni cakap yang mungkin payu. Nung, angin tak kaya jaga. Nung nerman jaga. Masalah ni. Megan tu paling serana. Mina, tak berjaga. Mina, ang sebut ni nama saya yang boleh jadi sih. Oh, nak apa mesti boleh bang? Nanglah. Nang si tangga macam macam ni nang. Lang bertangga apa? Bunda apa? Ada beserang basah ni kai. Bunda gini basah ya, mama. Kena sangai. Natai, ang mabri tu boleh. Kita dengar deh, apa teman? Bunda apa? Nang mana kentaya? Kena sangai. Ini pun, naji besar sini siang. Bayi masih di jaga ini. Nang ni namanya, nang kau jangan mana ni. Besok sana pun aku nak ada ni sampai. Natai, beza kira gashu deh jaga bayi. Bes mungkin, beza kau karena ni, kubun jaga yang kaya. Hambanang, andai termenai. Itu ya, say. Elise. Mana? Sona. I love you. Mina. I love you.
थांनाय खोथाखौ गोसोखांनानै दुखु लानो नाङा आफा बे गिदिरा जेरै सानो एरैनो जायो आफा आं दिनैसो मिथिबाय आं जाखांनानै जाथायखौ मिथिनानै जोबोर गोजोनबाय आफा बे साला खि जानाय मेब्ला खुरिया आंखौ बबे दंफां सायाव नेनो थिनामोन बेलाय बोरो माथो दाबो गैया होदो आफा आदै थांसै माथो सफैमारगौलाय माथो फैमारगौलाय गारबायलै साला मैनाया फैमारगौ आया बिफाखौ मानो लाबोखोब्रा बे मैखोम खिजानाय मानो फैफाबावखोब्रा आलाखौ आं नों लेंहरनायखौ फैदों आंलाय नोंखौ माला लेंहरासै लाजियाबो ओइ मैना नों लाजिया नामा फंबाय मालाय फिसानि आखायाव हमलाबायनो ओइ बुवा सोरखौ आखायाव दोनगोनलै मैखोम नोंनि आखायाव सालायनानै ला दाबो सम दं बाबा मेब्ला खुरिया दा मोनायावसो मोनहैगोन आं आला नेगासिनो दं बियो मैनाखौ खामानिखौ मावाखै नोंलाय नों खामानिखौ मावगोन खोनाखाबाय माथो नोंहासो खाफालमोन दा आखाला बयाव दंलाय बेब्ला नोंनाव दाना हाला बुरु बुरु आरे थुरसांनाय बेब्लाखौ थुरसां थुरसां मैनानि थाखायनो फाग्ला आं गोनांखौ नायनानै होनांगौ नामा हामालै हामा हामा नों मा खालामनो सानदों अन्थाइजों अन्थाइ देजाबो आं अन्थाइबो गुगालांगोन दे बिमा बिफाजोंनो आं गोनांथार जाबाय आरो मैनानि थाखाय गोनांथार जाबाय मैनानि थाखाय फैगोन नों आयो नों मा दावराव दावसि हाजि बासा सेलायनायफोरबायदि जेंजों जांजां जाखुरा नोंसोरनालाय हामा जाखो इसिबां आरामबाय माथो सिरि नोंसोरो हामासो जागोन इसे जागौलाय साला दाखालि मैनानो लाइजाम हैहोनायाव जौयै बेदराव लोंहोबाय आङो 500 रांनि साला गैया साला आंखौ बिफां सायायाव नेहोबाय सानसे थाल्ला एकदम बेयाव ओंखाम गैया दै गैयानो दान्दा लायालासिनो जौ थानाय बिफांनि फिथाइ गोमोन जारौखौ ओरैनो मोनजाबाय मोनजाब्लाबो नोंसोर सेवनाय सिरिनाय एम्फौ एनला अरखोन्दाखौसो मोनजागोन हनै मालाय मैनाया मैखोमखौसो मोजां मोनो बे मैखोमा आंनि सिफ्ले गासिबो नङा बियो बेखौ लोगोल' मोनदों आं लावथि गैयाब्लासो जिबौ गांसोखौ लोगो मोनोलै साधु मानसिजोंसो नेवलाय सेसायाबो नुजाथियो नों जेब्ला मैखोमखौ लोगो मोनगोन अब्ला मैखोमखौ सुथारनो बोरमा खुन्थियाखौ नागिरब्लाबो मोननाय नङा नोङो मिथिबाय बेगरा आंनि देहा मोजाङा नोंनि
नारें खाजि जालांबा आं जाला बिनानावमोन जालांदो ना आदा आंहा टाउनाव थांनांगौ एसे लादो 나루하고 노 타는데 아홉 개 앞에. 에이 미나, 네가 라브라이 나 서울다서 어디 강드는? 그래, 저 뒤에 두 번 들었나마. 다음에 하야. मैखोम मा थांनो मैखोम जोंनाव सावरि जाफैदो ना आं टाउनाव थांनो मैना सावरि जाफैदो होनबायना हौवार मैखोम फैदोब्रा खामानिफोर गैयाबा सावरि जानो मालै एसे थिनदो आंहा टाउनाव थांनांगौ थ' मैखोम आंहाबो टाउनाव खामानि दं आंबो थांफानो 나와든 마음은 걸러 너 나는 뒤져다가는 좋아 뭐죠? 셋 마마 너 나는 뒤져다가는 에이, 설마. 내가 왜 하다가 그렇게 그래. 아무나 다 해. 아르, 맹고. 정부 비벼진 칼레이드. 에이, 삼촌이 하면 파이. 좋아. नों दियाखौ इसिबां अनो आं सानाव सानाखै मैना आरो आं फोथायो नों गुबुन बेबादि फरायसु जानाय नङा दैनि नाखौ दैयाव नायनानै बेनि अनजिमाखौ हमनो हाया मैखोम जेब्लानो खारगोन रानगोन अब्लासो नुगोन आं दि नोंखौ एसेबां मोजां मोनो नोंथ' आंखौ नुखाबायना मैखोम नोंखायनोथ' नों आंनि गोसोनि दाउ मैनाल' नङा आंनि जिउनि साहारानि दाउ मैना नों आंखौ फोथायाब्ला आं गंगा बिमाखौ दांनानैबो समायलांनो हागोन मैखोम नै नोंनि फिथाइ मैखोमखौ थांनानै थानो लुगैदोंब्ला नैबे बुथुवाखौ हाबा लादों नों गंगा बिमाखौ समायला मैना मा जाखो मैना मैना मैना
Hei Maina. Oh my God. Hei Maina. Ya. मैखोम नों आंनि थाखायनो दुखु सैनांबाय नङा बे फालिफोरनि थाखायसो बोखांदिनि मैखोम आफा दे एसे सुदिनिलाय खाथि मैखोम आफा उन्दै समावनो नोंनि नोंफ्रा थैनानै थांदोंब्लाबो लेखानि थैखौ आहार खालामनानै आंनो फुदुंनानै नोंखौ आं आलो फोदांबोदोंसो नाथाय नों दिनै नों मानो बुजा हरनांगौ जाखो मानो मालायजों बुजा हरखो आयै मैखोम नों आंनि थाखाय बुजाबाय मैखोम नों आंनि मैखोम नों आंनि नैबे जोनोमनि मैखोम फिसा नोंखौ जेरै आं उन्दै समाव आथिं आखाइ रायै समाव खावखौ दाव खांबोदों फिसा बुरि समाव बोराय समाव बयबो गथ' गोरलैनि समान जाफिनो सानसे अराय मोनगोन साननानै नाथाय नों जा दिनै आयै बे आं दाय नङा आयै बे बुथुवानो दायसो लामा थाबायबा हाखौ हाला लोगो मोनोसो हाग्रायाव बेनो बेनला मानबायो नाथाय नों दिनै मानो बिमा रानिनि गोसोआव मानो दुखु होयो फिसा नों मानो दुखु होयो आयै आंखौ निमाहा हो आयै आयै नों उन्दुहैदो हर थौबाय Sama, uन्दुदो Maदै जेब्लासो मैखोमा मोजां दंना मादै एसे मोजां जाहांबाय नाथाय नों दिनै फैबावनानै
मैखोमनि गोसोखौ जावलिया दा खालामसै आदै आं मिथिगौ नोंनि नोमफाया मालाय बादि गोसोनि मानसि नङा होननानै नाथाय नोंनि बिखायाव दिनै गिलु बालु अरगेंनि अरसुबाय आदै नांगौब्ला आं मैखोनो थाखाय थैगोन मादै मैखोआ माहाय थांदों मादै बबाव थांदों दैसाफोराव आंबो थांफागोन मादै आंबो थांफागोन मैखोमजों बिदि नङा आदै बेबायदि नङा गथ'आलाय मोजां बिमा गैजा रोङै गथ'बाबो बेबायदि गथ'खौ मोननाया गोब्राब नाथाय बेबायदि गाज्रि मानसिफोरजों बे गथ'आ माबोरै सन्देरफ्लांखो गामिनि मैनानो नैबे लाइजामा हैथां र' जेराव कफि दं बाहाय धोरोमस्लाबो दं जेराव मोजां मोननाय दं बाहाय हिसाबो दं दै सिङाव थाखोमानाय ररंखौ रावबो नुसरा मैना नों आंनि सना नों आंनि नैबेजे नोंनि नैबेजे नोंनि मैना मैना मैना
आंनि नोंखौ लानानै बिलाङो अख्राङाव नोंखौ लानानै बिलाङो अख्रां सायाव जेबो दि गैया अख्रां सायाव जेबो दि गैया अख्रां सायाव लाथिख'सो समायना जोमैयाबो फोथाय खेबस'सो जिउनि गोजोना मिथिंगाजों बे हायावनो जिउनि गोजोना मिथिंगाजों बे हायावनो जेसेखि नुहुरा समायना महरै जेसेखि नुहुरा समायना महरै लाथिख'सो नैबे जोनोमनि सिमाङा आंनि नोंखौ लानानै बिरलाङो अख्राङाव नोंखौ लानानै बिरलाङो अख्रां सायाव नैबे जोनोमनि सिमाङा नोंजों लोगोसे बिरलाङो अख्रां सायाव बिरलाङो अख्रां सायाव सिमांजों गेलेला मोगथां मुलुगाव सिमांजों गेलेला मोगथां मुलुगाव फैमालसो बियो जाय हायाव जों थायो बेनो गोजोन फुरिया जोंनि आखायाव बैसोमुथिया गोजोन फुरिया जोंनि आखायाव बैसोमुथिया फैदो आगानफोर दिनि मोखां लामाजों फैदो आगानफोर दिनि मोखां लामाजों खाथिखौ सिमाखायजों गिदिंथिलिया गोजोन बुहुमना दिनि बैसोमुथियाव नोंनि आंनि
मैखोमा न'आव गैया नामा? खाथाम खोथाय जिरायफै जिरायना माथो नै गुवाहाटियाव इन्टारभिउनि कल लेटार दङ दाहाय होदो मैखोमनो दे गय जालांबा हामगौमोनलाय नांला मादै थांसै दामानि अफ्रिखौबो संखोनाय जाखाखै आरो नङाबा मोनलोंलांगौमोनलाय गरम साला हाजार गान्दा जागोन बे थफ्लानि ओंख्रिखौ गासिबो बुजायासै बे खुदानि बिखुं गोग्लैगोन साला मालायनि उदैनि ओंख्रिया बे खुदानि बिखुङाव ना साला मोसाया नेरब्लाब्राबो साला बे न'नि राजाया आंनो जाथारनांगौ साला गारि लागोन आं मटर लागोन आं सालाखौ जारुजों आंजों बे गुबैनि 80 हायाव ग्रें ग्रें रायजो जागोन आं साला एसेर बुथ्ला गालाबो जाबायलै आंखौ साला सैमाया दाउआ बिदिनो गोजौआव Pola juga detail. Kan dari kamu deh, udah kamu deh. Mahur nak kubrak kah? Hei, macam ni sila. Ama bisa kelihatan kuda. Mina kuang ni hurna ni ya. Masuk mereka itu atas kita sendiri terke. Yari, raja kaya malai ni bukan boleh mati asam lah. Ya, bumi apa bekip ni payah kono hotel lah nasi pun baik. Malai mereka jangan dilakiblah. Ngat kepala nak kata. Pap. Dia boleh jalan hanai nu kali. Dia pura ni before slim jabla boleh jalan hanai wah. Kau ni berapa ini ni? Gumi ni sungguh tiang ni. Mesti baik. Mesti baik. Hah? Neng lori di sakade. Jalan. 나 쭈비 손 묻는다. 아나 덕분에 그래. 아나 덕분에 안 좋아하게 하. 팍 랑지마야. 마발라 이발라 덕분에야. 야, 랑지마. 야, 랑지마. Apa nak bikin mak?
상라버라이 노크랭아 발라버 상라버라이 노크랭아 발라버 너, 누나야. 아유, 상마야. 깜짝이야. 나 여기 가서 농간도 그들아. 그나야. 말아, 이시나. 네, 말아, 이제. 네. 아이디! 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 시범 살강지 마셔! Hai, bubai rang yang itu guna gomba. 이폰토 안그 진짜 가만바이나네 안주는 가사라치 아버 녹화나이바 오나르마도 너스면 도가겠나마 Hai, di dalam jam okan yang mana, kita pun sudah bisa tu. Ang lepur nana nak cukup singgan. Lepur nama mentaba suti sabai dan mencin takai cukup singgan nani baca buku berdaya. 아우 가나이 같은지 mati. Ini punya di biar guna kita lebih biar. 아니 시르다 세랑도 하나 조금은 해야 돼 맞아 그동 소바이 만나마 아, 야 이보가 분명 고시오는 애기들 이거는 신내가 그때 비실려 그래. 당상 구매하고 시원한 뒤야 이 사가지. 그냥 맞아 노동발발 그만 부모야다 집안아 같이 지금 먹었지. 마발 상대와 상대 쓰는 거. 아유 고사이 신을라 그러면 나는 신까지 신을라 신을라. 하세는가 쿠즈라 만나 피하면 오늘에 왜 금지마 라우치는 피해 볼래 사망한테 기사게 한래 난달 고민 그말라이 아 부모이 아 너뭐 다 부르자자마이 랑매야 뭐 빕시다 너는 얼마 사이 우리 그러고는 보내 시작해 라이 그러다 별라 सोरबा हाबफैबा मा जानांगौ जाखो इसिबां गोदै दाउ मैनानि गारांखौ नों बहानिफ्राय मोना मैना हो मोनगोन मा गोसो सिंनिफ्राय आं जे गाबोन अखा नायब्लानो गुवाहाटियाव साख्रिनि इन्टारभिउ हैनो सानथामसो थांगोन नोंनि बे गोदै गारांखौ माबोरै आं गारां थांबावनांगौ होनब्ला हो बेखौनोथ' फारसेथिं
सुखु फारसेथिं सानबा दुखु आंनि जिउ हाबो गोसो सिङाव बेखौ साननानै उसुखुथु नांगौब्ला मावै दाङै जागोन दा थांसै होननोबो गोसो जायो नाथाय आथिखालाव साख्रि गैयाब्लानो जेबो जाला बेखौ साननानै राहा खुंगिनाय मोनो बुंदो मैखोम नों मा सानो मोजां मोननायनि गोसो जेब्लायबो खाथियाव लाफानो लुगैयो नाथाय सुबुंनि नोजोरा जोंखौ लाय होआ जोङो जोंनि आब्रा गोसोखौ बोखाथ'नांसिगोन मैना सोरजिगिरिया अनोब्ला जोंनि मोजां मोननाया बाया जिया जाफुंगोन मैना न'खौ लुनानै बायनाय जिनाय नोजोर लानाया बे न'आव थाजानिसो बिबान मैखोम अरनि जिनितखौ खामलानाय समाव नुवा मैखोम उखुन्दै महरै हांगार जाब्लासो सुवा सुवा ओंखारनाय नुयो आंनि अननायादि माबा गोरोन्थि जाबाय नामा आरो बे गोरोन्थिखौ गोसोखांनानै नों बाहेरा मुलुगाव थांनानै आंखौ बावहैगोन नामा मैखोम आंखौ बावगोन होनना साननाङा नों मैना जेसेबांखि हेंथा फैया जिउआव जेसेबांखि दुखु सहायनाङा नाथाय बे मुलुगाव आंनि थाखाय सासेबाव मैना गैया नों फोथाय नों जेरावखि थाङा गोसोनि दरखङाव आलारि बाथि सावनानै आं नोंखौ नेगोन मैखोम नोंल' आंखौ दाबाव गुमैलै बहाबा थाङोबा आंनो रां नांगौमोनलै दाहाय दोनलां रां मा मानि रां नांगौलै नोंनो जौ लोंनो दाख्लैसो 10,000 रां लांबाय नोङो आरो दिनैबाव एसे उन्दोब्रा गुमै एबारबो नों दाथ' दनजालै खुद्रा नों बायदि फार्टि मानसिनो थैयोब्ला घाट बाननो रां गरसेबो हरनो हाया मिथिबाय मैखोम आंनि माबाफोर गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो मैखोम निमाहा हो नों आंखौ गोजानाव थांनानै दाबावलां मैखोम इसोरा नोंनो बोर होथों नोंनि इन्टारभिउआ मोजाङै मोजां जाबोथों आं नोंखौ थैस' सानसेनि थाखाय नेबाय थागोन मैखोम नेबाय थागोन आदै मा दाखालि मैखोमनि कलेजफोरखौ होनो मोनदों औ आदै होनो मोनदों माबोरैथो जाखो गैया आदै सफैयाखै साननैसोनि उनाव सफैया बि आंलाय बेखौनो सफैबायसो नंदोंमोनलाय थादों आदै थांसै नोंहालाय आइ आं दाहाय लोंसिगोन आफा अह बिदिब्लालाय आंबो लोङा दाहाय लोंगोन आफा अह बिदिब्लालाय नों आंबो लोङा आइ नों लोंग्रोदो आइनो आफायाबो बिदिबा लोंदो दे आइ दे दे आइ नोंनि साननायाबो जाफुंदों
ไม่ได้ ตัวผัวฟังกูไหนกูนี่คนรู้ว่าหนูว่าภาษาอังกฤษอะไรอ่ะ เด็กเขาเนี่ยพูดสันติมันอะไรอ่ะนั่งคุยดูว่างกันนี่มันอะไรไม่ได้ mana apa ang nebe noni bari bagan ha fu ka siben nang na me khalan jwa ai apa yang mana bibir bunga nai man sini jiu te phu dan ko dan ne ya ai ya aku ni sekolah na tu ho tu du mo wa hala nang ni un kai la un ching nai un ching bu do bu ga ya siang ting bung ti bai ne bu rau khu bu nu wa a khai ra bo se bo ni dong bo wu ka se dan je ri la se ja be bu ga sibin nang ni na wi ji ni ten ti ni ai nang ti khu nan de me gu mai nang ti thar khu nan de ओरैनो ब्लाबो फिसा हिनजावफोरजों माइब्रानि ओंखाम बायदि सुथुब्रा सिथाब बोखायो नि मोसाया थैयोब्ला सियालाबो नेरोनोलै गुमै लामानि सैमायाबो थोरसिनि ओंखाम खुरखानाय बाहागोआव खावथं जिरायफैयो नै मा नंदोंलै नो गुमै नंखायनो खालामनानै होखाथार गुमै जा दङ बियानै फिसा मैनानो गासिबो खालामनानै होखाजोबदोलै गुमै amai नंगौ आइ मैना खुज्रा गैया थिगखौनो बुंथारदों गाबोन अखानायैनो गासिबो दोनजोबनि आइ बेखौ उनाव जागौमोन ना आफा रायलायखानाय मावनो होनखानाय खामानिखौ दोनोब्ला खैफोदावसो गोग्लैयोनोलै मैना गुमैया बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो रोंदों खोब मोजां जादों बिदिब्लाबो खोमा दंनोलै गुमै मिथिबाय बेनो जाथोंसै आइ गाबोन अखानायबानो माबोरै जाखोलै खौराङाथ' जोबोद मोजांलै माबोरै गुमैया गाबोन बेंकआव 80,000 फिसाजोनि नामै दोनहैगोन नों गाबोन बै हाग्रा जग्रबावल' था 80,000 रब्रा खोनासं आं बिसोरखौ बे हाग्रा जायगाजोंनो लाबोगोन जेब्ला जै बिसोर बेसिम मोनफैगोन अब्ला गुमैखौ गेव होदो थाखायाबो लादो फुट बास बेनि उनाव आरो बिमा गैयै दावसोखौ बाजिया साबनो माथो गोबां बास हाथारबाय होनब्लासो गासिबो सम्पति हा हुआ आंनि जागोन मैनाया नोंनि जागोन मैनाय दाबो ओंखारखाङाखै फैदो जाबाय आफा सुदो हाब फुजा गैयालाय नै जाबाय आंखौ मारै गोमाजानो नागिरथारलै ओइ जारु आयं बे अनलाखौनो उरनानै दोनखादो दे दा फैयोब्ला दाउसा बांबुला मोननायाव लांफागोन आं गुमैया अनला ओंख्रि होनबाथाय थैनानै थाखांलायथारलै बे अनला ओंख्रिखौनो संनानै दोन गांसे मा दा मोसौआ दा दै दौनो बावदोंलाय दौगोनलै बिफा बिबि दाउखाया गाबफेरा मान गाबलाबायखो दिनैलाय दाउखाफ्रा बिदिनोसैलै गुमै जेराव मोनसे रंगा
गुमै ओरैनो बारस'लांथार दिनै ओरैनो सबस'थार आं गिदिं गिदिं लामाजों मानसि थांदों साननै बे मोजां लामाजों थांदों लागै फुजा बैयाव मटर गाखोहैदिनि बे खुजा खुरिया मा जाखो मानो दाम जाना फैया गुमैखौलाय थाखा फैसा लानानै मटर गारिफ्राव आजिखालि गिनांसिगौलै गुमै नङा दे आजिखालि मोदाय दावदैखौ दागिलै गुमै मानसिखौसो गि फैदो ओरैनो थबस्र' बारस'लांदिनि सोर मा सिला नोजोर होगोन बेखौ मा मिथिनो गुमै नंगौ नङा आनै फैदो ओरैनो थबस्र' बारस'लांदिनि बे लामाजोंनो लाबोथारनो होनदोंमोन होमबालाय थौदो जाबाय बेजों थांदिनि औ आइ बे नोमाय लिंनायजों थांदिनि आं बिजों थांनो बाहादोंमोन आफा फैदो आनै बेजोंनो थबस'थार होनबा आनै दानो मोनहैगोन होनबा फैदो आनै फैलाय नोमाय लिंनायजों फैदो ब्रायनो जोंनि थाखाय सोरजिगिरिमोन गुमै फै आजिखालि मोदै दावदैजों थैलालै गुमै मानसि थैसै बेबायदि हाग्रायावनो सैथोआ दंसै गुमै ओइ जोंखौ नुहुरबा गिदिं लांफिननो हागौ बेनिखायनो साबधान मिथिबाय थानो माबोरै दङ लोमजानाया बेनि बे नामा मैखौ दाबो सफैयाखै नामा मादै गैलिया मादै मैना बिफा आदै अनारुखौ दुथांफ्रा सिखानानै गालांबाय मा होनखो मादै आयै मासे सुनिबानि सोरनि जुनादनि आखु जाखो बेलाय मालायनि आलो गोजोन रायजो जानायखौ सिलिंखार खालामनानै होनायालाय मैनाबो सिखारनायखौ नुनानै समखिनानै बबे जानांबाय आयै मैना आदै मा थैजाबा दाबो सिख्ला देरहांनायावनो बबे जाबावबाय लादों आंखौ दोनलांगोन नांला मादै लोमजानाय लोरबां देहा लानानै थांनांला उन्दुनो मादै नांला
sir. Thank you. Coba boroफोरनि दखान होननानै जोबोद गोजोनबाय आं. माबाफोर नांगोन sir? आंनो ब्लाउस नांगौमोन 5 नाम्बारनि एम्ब्रयडारि. माबादि नुखो मैखोम? खोब मोजां नुबाय मैना. गाव बायनायखाय. बर' हिनजावना बिदिनोखा गाव गावनि फिसा बायनाय बुस्थुफोरखौ सुखाया. नै नों दाबो आंनि फिसाय आरो लाजियाबो. नोंखौ गाननानै रसना थांगोन आङो नै मोनगोन आं. मैना मैना. मा जाखो? आं बुंदों. औ सार. दे होमबालाय बेखौ जुदो बेसे रां जायो? Aku nak belum dia. Anak mata masih lagi ya. Nah masih kan dia pernah nggak ya? Aku seger benih dia pernah nggak ada nih. No ya kan. Mina ni lo. Mas mana sedang lari?
기사는 아무나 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 정말 아무나 기사 얘구소 우리 파울이었거든요 내 파울이야 무상들 이번이 그만 야를 보내 사랑하니 무사 피대 사람이 무사 다시 완속한데 이분이 아시다래 내 그자야 다시 요배도는 갑니 우당자대 Kami ni mau sebut masih ya. 와 중요한 비슷한 비즈니스 아와시 싱니 농팡 미그레니 자하야 농팡이 레데오 스타일레 아이데 Dah phải không ạ? Chỉ có cái xe đà này. Ta sẽ này đi tới rồi xe từng lấy sao ạ? Thì mẹ. 와 저는 레 에이 안하 꿈을 트이니 쪼르데 너가 그 꿈을 하 에이 Kau masih temen lagi? Sana sudah biar ada unar hukum sana ya. Senit mata mau mulai. Harap ada. 에이 할머니 사랑가 엔졸 세번 자욱하오에 할머니 시야라고 하는 거에 너희는 되어 화야 듣리입라 너희는 모हरलायिनै 할머니 너희는 되어 듣리입라 구분내 모हरलाय 너만 찍으래 할머니 에이 할머니 철방 무장 완차 구문이 스르와나네 너만 찍으래 무산하는 실만 타는 하나마다 농하는 실정이 가면 말하고 보이려면 봐봐 그만 그만 달라야 철 그만 아코라는 밥에 마셔줘 Salah, sudah phải top. Ini tak sana ya. Ini apa yang kita kira? Saya mau bicara nang baik. 아코라 밥에 클라이 능나 Masih lebih siang usia mah. Mana ada? Mungkin ada siapa? Mungkin ada. Saya belas. Saya ada. Kau mungkin ada. Saja apa pun dia jawab. Apa kelana ni? Namun jika sana, saya tidak dapat. Apa pun saya yang kebetulan. Beda beda. Ayah, buat apa? Saya masih mesti senang. Untuk apa? Oh, anggap masih pesan teman. Nasai dan keluar mina hugus sanai. Saya jadi lebih bayang. Kaya itu mah. Mina aku tak nama ya. Sebab saya ini semua senang. Hah? Mina fokus pada apa ya? Oh apa? Mina ya apa? Saya senang ini. Bobi jawab. Hah? Mina itu bisa bobi jawab? Mina ya bobi jawab. Aduh. Dia aku tahu lagi. Saya tidak boleh. Jangan bertanya apa. 아무나 상녀 아무나 상녀
Ayo. Mina! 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 Nunggu sebiji kalang Mina. Adikku sebiji kalang ke. Ang tayo ni Giri Mina. Ang tayo ni Giri. Ni kasi sana ba ang ko hepat Mina. Mina. Ang ni ba adik dah hanggang tangan semua labai. Adikku sebiji kalang ang kacau ulang arah. Bobby, Bobby, rau gaya neng ha, geseni, sanai kau permainan, au jinci nai neng ni, ni tiaya.
गासिमा बे न'आव गुमैया थैबाय बे न'नि बिगोमाया आं जाबाय नोंसोरो आंनि बिथोन बायदियैसो खामानिफोरखौ मावनांसिगौलै गाबोन बे गुमाय 5 बिगा हाखौ गासिबो खारायजोबनांगौ थाब फंसेयावनो आरो जिजों इसिबुरा हालौहायनांगौब्रा मा बिनि मेसिन बायदि मोनखोनो आंखौ गासिमा नोंहा आंसो गासिबो खाजोबलै गोदोनिफ्रायनो गोदोबो नोङो आंखौ एम्फौ साननानै नोङो दुब्लियाव नेनो गोसोबाय एम्फौनि खुगायाव जिबौनि बिस सानाय गोनां नुदों नों बेखौ दा मिथिखाबाय मोजांबासो मोजां नङाबा थुब्ला थुब्लि लानानै खा बिसोरो गासिबो सैमाजों मोजाङै खिसि लाग्रा बान्दा नोंसोर लामानि सैमा दाथ' आं मैनाखौ बबे खालामनो हाबाय नाथाय बे न'निफ्राय माबोरै गोजानाव खालामनो हाबावनो बे न'आथ' आंनि जासै माथो जेराव दै दङ बावनो रज'बो दंलाय आं माबा मोनसे खालामनांसिगोन गैला मैखोम गैला गुमैया गैला गुमैखौ सोरबा पापिफ्रा सिखारलांबाय मैखोम जानै मैनायाबो सिगांजों गुमि जाबाय मा खालामबावनो मैखोम मैना नांगौबा आंखौनो सिखारलांगोन मैखौ मानो आंबो बे पापिफोरखौ नांगोन आंबो नागाराव मैखोमाबो नागाराव दागा जाबाय मैना फिसा बुथारनाय खाफिफोरखौ आं नागिरलांगोन आं मैना फिसा सावनाय हाङा दाना समाय लाखाबाय आमाय फिसा दागा आंबो नागाराव मैखोम बे पापिफोरखौ आंबो नांगोन माथो बाथ्राफोरबासो जानाय नंला बुथुर बाबा खोन्थायथारासिगोन नङाबा बे फुजाया लालावनाय जासिगोन गिदिर जाया फुजायाबो मोनलागिदामोन दा बेखौ जेबो खरसानांगौ मैनाया बुथुवानि बुथुवाया मैनानि जाथारनांगौ बेनोथ' आसल बाथ्राया मोनखोन हाग्रा दाउखौ थाब थाब दांफुनांलाय बुथुवा आदा नङाबा बिरलांसिनोसैलै बे समावनो सम मैना फिसाबो थैगोरा उनावबो रावबो गैया सिगाङावबो रावबो गैया बे समावनो सम नों खाथियाव थांनांसिगौब्रा दैयाव दुगैनो थब्ल'बानो जायालै फोरमान दै सिङावबो रदं थानो हागौ मानाव दा सैमा फिसा सेन्देलाबो मा सिगां गनांगौ बे मैखोमानोथ' जाबायलै मा खालामबावनांगौ जाखो मा जाखो मा जाखोसो होनदोंलै मैखोमा दहाय मैना बिफाखौ सावनाय जायगायाव हाथफ्लाखौ दांनानै समाय लाबाय थाबाय नोंसोर' मैना बिफाखौ बुथारग्रा आरो मैनाखौ उरि खालामग्राखौ गासिबो फोजोबस्रांजोबगोननो होननायल' नङालै बुस्थुआ आखाइजोंबो मावफाथारगोन बियो मिथिबाय नंखायनो नोङो मैनाखौ माबा लायनोबा लायखादो लाययाबा मैखोमखौ फुजायाव होदो होजा मैनाखौ लायनाय सिगां मोनसे हाबाखौ मावग्रोनांगोन रागुनाय हाग्रानि दाउआदि गां फुवाबालानो फुयोब्ला बुथुवानि न' लागोन बे जेब्लाबो नङा बेनिखायनो मैनाखौ एसेब्रा आरुजों फुनानै फिसाया मोनालै समाथ' नांखागोन मावदोल' नों माबा खामानिखौ नङाब्ला बे फुजाया
ओरैबो जाया जेरैबो जालांगौलैसै मिथिबाय मोनथिबाय औ मिथिबाय आङो जाथारबाय नों थाबैनो फैजादोंसो हब्रो आलासिफोरखौ सैमाबायदि दुखु होनानै बे न'सिङाव मा खालामदों नोङो इसिबां खौथि खौथि थाखानि बिमा गेन्दार बिगुमाफोरखौ दुरखौ दोननानै बे न'सिङाव मा खालामदों नोङो नों दे गुमैया थैबाय बे न'नि सम्पतिया आंनि जाबाय नोङो आं थिनाय बोसोरखौ मानिनांसिगौ नङाब्ला हले बिगुरासिगोन थां बे बेदरा मा बारनाय गाबफ्रानो बहाय खामानि मावनो बानानै बब बिजाब लानायखौ आं हले थैया बेनाव बुथुआनो होग्रो बेयो जाबाय आलासि गाहाय नोंखौ लागोना बेनो बे जाबाय आंनि रादाय बुरा बुबि बे बेदरा मानो गोलै मोनागौ हो एथ'बां बोसोन बादों दे सना देनां आंनाव थांनानै आखल आखुखौ सोलोंहैदो बबे खुरिया सोरमोन बियो दानो थांनानै हाबा जागोन ना जायाखै नङाबानो दासो जादोंना मैदेरखौनो सिखायनो हायोब्ला आंखौ मानो सिखायनो हाया नों बारा आखला गाज्रि जाथारबायलै सैमानि सा आंनि आखाइ सोनारा नों थैखा नङाब्ला नों बे न'निफ्राय ओंखारलां नोंनो जाला बे न'खरखौ दंस' खालायजाजोबग्राया आइयो साला गांजेमा फोरोङासोलै नायगोना गोदान मानसि नुब्ला लामानि सैमायाबो खौखौ सोङोलै लामायखो होथारनोमोन आङो सैमा बिमा गांजेमाखौ जिना फोरोंखाव होना थांफाया नङाबानो सिखाय जेननाय मोसौआ जुंगाल होबाय माब्रा फासायलै सैमाव माबाया फिसाखौ जायानो आंनि खर' बारनानै बुथुम हाबा हाया नोंनो बोरो जोंनि गावनि गथ'आलाय बुथुआ आहा जा मोननांगौ गय सम्पति हा हु दलिलफोरखौ गासिबो मोनखाजोब्बाय
nggak beda lagi main tahu saya na gang punya yang dong sih mulai bayar kan di situ sih Herman Pokok Mengko yang coba itu dah kira Nena kita mencuri Ona rumah tu ni tanjir dah tu kayu Sama dah tu Rau sama Kau ni Mina, dengan ni kira, dengan ni. Aku ni Mina, dengan ni.
Jadi kepencangan anda ini gini bina. Hei, mana masa sudah? Berdoa tidak. Amis saya mana? Amis baik. Dia malah suami. Bung mana? Bagi juga nama saya adik saya Angdong, anu tu mukia. Minggu depan ni kamen tabu angi. Yang ni orang ini tahu mina. Bung nak mina, bung mat. Saya, aku ni tak ada nung nak urbiu. Eh, mina macam mana amba? Kamu tak? Mana? Kamu? Hei. Ayah, pilih sama. Ayah, beri ayah. Ayah, kamu ulan ni kok? Kamu di mana kau ayah? Nana kau cuma salah sikap. Kalau berarti kita kata kata, ayah. Macam, jangan saya kau lari tu nampak. Nanti kita aku. Kalau yang sebab tu ni pun mulai naik. Angkat pun tanah aku, bintang kosong, saya ni. Nang ni zibu donda ni rada bau kuliah, mencoba ikut. Ang nani kana pun sudah dengwa, tapi ni biar suatu. Sini siap belum nani. Bapa mina kuang ni kutai hor. Hormat, bang sana buku. Ini juga sanai, buat pula. Ni akan ni. Saya tak fikir apa. Ayah, bunuh!
Muda. Mekhamu luga simang jenggelela mekhamu luga faimal sedia jai hayau jengkai bina gejen furia jengni akhayaw